Hello guys, welcome to Bodo Team Vlogs. So आसा खालामगासिनो नोंथांमोना मोजाङैनो दं. So जों दिनै खुलु गुन्दा पार्ट 4 नि थाखाय लकेसन नायनो फैदों. So नोंथांमोन नाय लकेसना जाहैबाय बुंथ'ला आरोखि ना, लकेसनखौ नायदो. ठंडा सिंग्रा सिंग्रा hey ro oi संजय oi जाबाय दे जागा लाइन थांदा उन बिलाइ दिथरा जोंहा जों दायो फैगोन नै कालपानियाव लकेसन नायनो फैगौ ओइ नै मा एसे गोबावलाय बाइक लांनायालाय ओइ माबा नै लास्ट डेटसिम पलिसआ फैसाखौ होआ जोंनो मा होदोनाय दं माबानि बायदि मोनदों एकदम ओइ सालबारि मानाया सिंग्रा स्प्राइट जागोन जोंनाथ' एख' निसा बुस्थु इउज खालामखाथ'वाखै बर्थमान स' नै स्प्राइटजोंनो इन्जय खालामसै नोंथांमोना नायबाय थादो जों लोंसै स्प्राइट दा नोंथांमोना एसे देखायनि जोंहा डिअपि नायगासिनो माने माबोरै एंगल लाबा माबोरै जागोन स' जों दिनै DSLR लाना फैफाखादो माने फट'शुट मोननैसो लानोसै स्टेन्ड नांलायालै आरो खस्थ' जायोना जागासो नायनो फैदो आरो मा स्टेन्ड नांगौ बिथांनि नेकनेमा जोङो सोलायसिगोन मानसिफोरा माने बिथांखौ थेफा होनबासो मिथियो बिदिथ' थेफा कमेन्ट खालाम सोर थेफा होनना मिथियो कमेन्ट खालाम आरो नै जोंहा डिअपि सिंगेल दे एप्लाइ खालामनांगोन सोरबाफोर माने सिख्लाफोरनि थाखाय खालि पस्ट दं जास्ट फानि माबायदि नुदों लकेसन नाय कमेन्ट खालाम ओइ नै मा लागासिनो बिसोर नै ओइ र' मा खालामदों दैसं रल केमेरा रलिं एक्सन राउन्ड शट नाय नै ड्रोन शट ready
जों लकेसन नायखांबाथाय थांसिगोन दायो माने नै फुटेजखौ चेक खालामदो जों माने आर्टिस्टफोरनो देखायगोन नालाय नै एसे लादो आरो भिडिअ माखासे लांफाजोबो दा एसे देखायनांगोन आर्टिस्ट माखानो ओमफ्राय मा थान्दा लोंसैना दिनै गरमथार सं जायो लाबोगासिनो फैसाबो बारा गैया जों फिसा प्रडाक्सनाव खामानि मावनायावथ' आरो फैसानो बाय